खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि अननाय सिबिनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे अनलाइन खन्थाइ बादायलायनाय आयदाखौ सामलायलांनो आखायाव लानाय मानगोनां बिजिरगिरि सारमोन, लोगोसेनो दाब दाब जायगानिफ्राय खन्थाइ बादायारि आंनि लोगो नोंथांमोन। दिनैनि नैबे अनलाइन खन्थाइ बादायलायनाय आयदायाव आंबो आंनि दोंसे सुजुनाय खन्थाइखौ लानानै आवरायनो आखायाव लादों। आंनि मुङा थरायना अनजालि रामसियारि, गामि गरेमारि, जिल्ला बाक्सा, पस्ट अफिस हुदुकाटा, पिन नम्बर 781318। खन्थाइखौ आं बैसागो सौफैनायनि आगोल आगोल देग्लायनि रंजालि बैसागोखौ जंखायनाय फावजों सुजुदोंमोन। खन्थाइनि मुङा जाबाय गोसोआव गिनायसो मोन्दों। गोसोआव गिनायसो मोन्दों नोंथ' सौफैलायगौ बैसागि सिखोला, गहेना खेरा गानफब जोमफब, देलाय मालाय मिनि खुसि देग्लायनि रंजानाय बोथोराव। हनै दाउ खौवौआबो बरायगौ बिफांनि दालायाव बानानै नोंखौ, रैसुमै गोदै गारांजों खौवौ खौवौ गाबना, लोगोआव लाबोफाबावगोन नोंबो सिमब्रे सिमब्रा बार मोदाय बारदै सिखोला। गोजामखौ सिफायना गोदानखौ महर होगोन बिफां लाइफां गोदान बिलाइ खिलिनायजों, बेसेदि समायसारगोन मिथिंगा बिखाया, दैमा दैसा जिब जुनार खुसिजों रंजाखांगोन गासैबो मिनि बाला बाला। नाथाय गोसोआव गिनायसो मोन्दों हाबावगोन दा गोसो होसारना रंजानो, लोगो मोनबावगोन दा आंनि जोहोलावखौ देग्लायनि रंजानाय बोथोराव। गिलुं गिलुं बायलुं गोसो बिखा बिख्लो मावग्लुं होलायदों बुहुमनाङै जेरैबो जेथिंबो कर'ना भाइरास। लोगो मोनफिनगोन ना मोनफिनला सोंलुजों गोसोआव गिनायसो मोन्दों आंनि। गोजोन्थों। दिनैनि नैबे खन्थाइ बादायलायनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय।